खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिन साथाम बर' फिसानि देरहासारनाय गवायाव जानाय नेशनेल किक बक्सिं 2021 आव उदालगुरि जिल्ला किक बक्सिं एसोसिएशननि साथाम बर' फिसाफोरा मेडेल देरहासारनो हादों साथामनि मादाव सानैया सनानि मेडेल देरहासारनो हादों मुंफोरा फारियै अनसाय सोरगियारि आरो सन्तोष दैमारि आरो राजु खेरखातारि बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों गवायाव जानाय नेशनेल किक बक्सिं 2021 आव बिथांमोनखौ उदालगुरि जिल्ला किक बक्सिं एसोसिएशननि आफादगिरि सन्जय ब्रह्म आरो नेहाथारि हरिद्वार दैमारि बिथांमोनहा दैदेनदोंमोन बिथांमोननि दैदेननायावनो उदालगुरि जिल्ला किक बक्सिं एसोसिएशननि साथाम बर'फोरा मेडेल देरहासारनो हादों हानजा गाग्लोबनायजों आसुनि सासे दैदेनगिरिनि जिउ खहा आरो सानैया जोखोम बे हानजा गाग्लोबनाय जाथाया जरहाटआव जादों रिपर्टनि बायदिब्ला अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि अनिमेश भुइया ओनसोलनि खौरांगिरि मृदुस्मन्त बर'आ आरो सासे सुबुङा माबा मोनसे अफिसियेल खामानिखौ लानानै जरहाटआव थांदोंमोन बेयावनो मोनसे लामानि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जोखोम जानायाव अनिमेश भुइया बिथांमोननि थाखायनो जाब्रबथाया जानो मोन्दों होननानै सन्देह खालामनानै 50निबो बांसिन सुबुंफोरा बिथांमोननि सायाव गाग्लोबदों जाथायखौ खौरां मोननानै जरहाट पुलिसा फैनानै बिथांमोनखौ रैखा खालामनानै जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरनाय जादोंमोन नाथाय आसुनि दैदेनगिरि अनिमेश भुइयाखौ देहा फाहामसालिनि डक्टरा थैबाय होननानै फोसावदों आरो गुबुन सानैया दा फाहामथाय लागासिनो दङ बे हानजा गाग्लोबनाय केसआव दासिम 60खौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो भिडिअ फुटेजखौ लानानै एरेस्ट खालामबावगोन नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि हानजा गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि अनिमेश भुइया बिथाङा गलाघाटनि देरगाव ओनसोलनि थागिबिमोन आसामनि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनायनि थाखाय रायजो सोरखारा जि थांखि लादों बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि आसामनि ट्राइबेलफोरखौ होखारनाया गोरलै नङा आरो गोनांथिबो गैया मानोना ट्राइबेलफोरा फरेस्ट राइट्सनि सिङाव प्रटेक्शन मोनखानाय होननानैबो बुंथिनायजों लोगोसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिबावदों दि दास कलिता बराफोरा जि हायाव थादों बेफोर गासैबो हाया मोनसे समाव ट्राइबेल सुबुंफोर जेरै बर' राभा कार्बि सुबुंफोरनिसोमोन बेनिखायनो बिथांमोनखौ होखारनो थाङोब्ला गेदेर जेंना जागोन होननानै बुंथियो आसाम सरकारा जायफोर ट्राइबेलफोरा हाग्रा ओनसोलाव थागासिनो दङ बिथांमोनखौ फरेस्ट राइट्स एक्टनि गेजेरजों ट्राइबेलफोरनि थाखाय खामानि मावनोसो आखायाव लागासिनो दङ आरो क'क्राझारावबो माखासे खामानि मावनो आखायाव लादों नाथाय जायफोर हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थादों बिथांमोननि हेंथायैसो इभिक्सन ड्राइभ एबा होखारनाय खामानिखौ मावगोन होननानै बुंथिबावो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा राज्यो सभानि गोजां बोथोरनि जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय राज्यो सभानि गोजां बोथोरनि जथुम्मा जागायनायावनो 12 राज्यो सभानि एमपिफोरखौ हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामजानाय 12 एमपिफोरनि मादाव आसामनि कंग्रेसनि एमपि रिपुन बरा बिथाङाबो सासे कंग्रेस दोलोनिफ्राय गासै 6 एमपि टिएमसिनिफ्राय 2 शिवसेनानिफ्राय 2 सिपिएमनिफ्राय सासे आरो सिपिआइनिफ्राय सासे गासै 12 एमपिफ्रा सासपेन्ड खालामजादों सासपेन्ड खालामनाय लाइजामाव लिरनाय बायदिब्ला बिथांमोन 12 राज्यो सभानि एमपिफोरा थांनाय मनसुन सेसनाव हाउसनि नेमखान्थिखौ फालियाखैमोन दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो हाउसनि खामानियाव हेंथा होदोंमोन गुबुन फारसेथिं हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामजानायखौ लानानै बेरेखा दोलोनि एमपि रिपुन बरा बिथांजों लोगोसे माखासे एमपिफोरा बुंथिदों दि सासपेन्ड खालामनायनि थांखिया सुबुंखान्थिनि हेंथा जादों मानोना मनसुन सेसनाव आबादारिफोरनि जेंना गोरिबफोरनि जेंनाखौ लानानै धरना होनाय जादोंमोन नाथाय रायजो राजाफोरनि जेंनाखौ पार्लियामेन्टआव रायखाङाब्ला बबेयावथो रायखांनांगौ होननानैबो सोंथि खालामबावो बिथांमोनहा लोगोसे 12 एमपिखौ हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामनायनि थांखिया सुबुंखान्थिनि हेंथा जादों होननानै बुंथिनायजों लोगोसे बेयो वान साइडेड थांखि जादों होननानैबो बुंथिबावो बेनि अनगायैबो दायनिगिरिफोरखौ हाइ कर्टनिफ्राय लानानै सुप्रिम कर्टसिम खोनासंनाय जायो नाथाय बेयाव जेबो खाबु होनाय जायाखै गुबुन फारसेथिं बेरेखा दोलोनि गुबुन एमपिफोरजोंबो बेनि सोमोन्दै जेबो सावरायलायालासे बे थांखिखौ लानाय जादों होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा मणिपुराव गोबां हाथियारजों लोगोसे 3खौ एरेस्ट खालामनो हादों 3 एरेस्ट जानायनि मादाव सासेया मणिपुरनि इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट UNLF नि सोद्रोमा मुङा प्रफुल्ल सिंह रिपर्टनि बायदिब्ला मणिपुरनि थौबल जिल्लानि पुलिसा मोनसे अपारेशन खालामदोंमोन
बेयाव इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट UNLF नि सोद्रोमा प्रफुल्ल सिंहआ थौबल पुलिसखौ नुनानै खारखुमानो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसआ दुथांखौ होसोनानै हमनो मोन्दों आरो गोख्रोङै सोंनाय फिननाय लानायनि गेजेरजों हा सिङाव फबनानै दोननाय गोबां बिबांनि हाथियारखौ हमनो हादों। हा सिंनिफ्राय बोखांनो मोननाय हाथियारफोरनि मादाव गं 13 AK-56 राइफल, बेनि मेगजिन, गंसे AK-81 राइफल, बेनि गंथाम मेगजिन, गंसे AK-86 राइफल, बेनि गंथाम मेगजिन, गंसे ग्रेनेड लन्चार, गंसे RPG लन्चार, M16 राइफल, 200निबो बांसिन गोथां गुलि आरो माखासे। थौबल पुलिसनि बे जाफुंसारनायखौ लानानै मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंह बिथाङा गोजोननाय फोरमायथिदों आरो गोबां हाथियारजों लोगोसे 3 दुथांखौ एरेस्ट खालामनो हानायनि थाखाय थौबल पुलिसनो 10 लाख रांबो बान्था होदों। माइ नारायाव अर सावनानै होनायनि थाखायनो 50 बिघानि बांसिन आबाद फोथाराव अर खामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथाया ढेकियाजुलियाव जादों। फुलेन मुंनि सासे सुबुङा गावनि आबाद फोथारनि माइ नारायाव फुंनि 10:30 रिंगासो समाव अर सावनानै होदोंमोन। बे अरानो आबाद फोथारनि जेरैथिंबो गोसारलांदों आरो 50 बिघासो आबाद फोथाराव अरा साग्लोबदों। बे जाथायखौ लानानै आबाद खहा जाजानायफोरा रागा फोरमायथिदों। आबाद फोथाराव आबाद नुखानानैबो अर सावनानै होनायखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों आरो जेसेबां खहा जादों बेखौ होफिननो थाखायबो दाबि खालामदों। लोगोसे नारायाव अर सावनानै होग्रानि हेंथायै पुलिस थानायाव एफआइआर होनाय जागोन होननानैबो हुमखि होदों बिथांमोनहा। जाख्ल'नायखौ लानानै गावजों गाव जेसेबांखि सोंखारिलाया मानो आरो जुजिलाया मानो, नाथाय जों जोंनि BTCनि पावार एन्ड फांसनखौ गुबुनजों जाख्ल'जानो नाङा होननानै बुंथियो BTCनि थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि BTCआव खम समनि गेजेरावनो गोबां सोलाय-सोल' जानायखौ नुनो मोन्दों, जेरै अदालगुरिनिफ्राय लानानै BTC सेक्रेटारियेटसिम आरो BTC सेक्रेटारियेटनिफ्राय लानानै गासै बिटिआरआव सोर जिरायनांगौमोन दा सोर जिरायगासिनो दङ होननानै बुंथिनायजों लोगोसे बावैसो सिगां बिटिआरनि 4 जिल्लायाव DCखौ सेक्रेटारि बानायनाय जादों, नाथाय DCखौ आसाम सोरखारासो सामलायो। DCआ रायजो सोरखारनि बिथोन बायदियैसो खामानिखौ मावगोन। DCनो काउन्सिलआ माबा मोनसे खामानि होनोब्ला गिबियाव काउन्सिलनिफ्राय स्टेटसिम थांगोन, बेनि उनाव स्टेटनिफ्रायसो इन्सट्राक्शना फैगोन। बेनि अनगायैबो उरखावगोरा ब्रह्म बिथांनो बड'लेण्ड वेलफेयारनि बिबान होनाय जादों, नाथाय बिथांनि फांसना मा बेखौनो WPT आरो BCनि कमिशनार बिथाङाबो मिथिया होननानैबो फोरमायथिबावो बिथां बिक्रम दैमारिया। BTCनि पावार एन्ड फांसननि सायाव बुंनायनि अनगायैबो जाख्ल'नायनि सायाव बिथाङा बुंथिबावो दि जाख्ल'नाया सिगांनि समावबो जादों, दाबो जादों आरो उननि समाव BTCखौ जाय सालायगोन बिथांनि सोरखारनि समावबो जाख्ल'नाया जानो हागौ। सिगाङाव 10% जाख्ल'नाय जायोमोन, दा 20% आरो उननि समाव जानो हागौ 30% जाख्ल'नाया जागोन। बावैसो सिगां जाख्ल'नायनि हेंथायै BTC सोरखारा CBI नायबिजिरनायनि 10 थांखि लादों आरो जाख्ल'नायखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जेसेबां सोंखारिलाया मानो, नाथाय जों जोंनि पावार एन्ड फांसनखौ गुबुनजोंसो जाख्ल'जानो नाङा। मानोना BTCआव जि गोहो दंमोन बेखौ गुबुना लानानै थांजोबोब्ला BTCखौ उननि समाव माबोरै सालायगोन होननानैबो बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि जोंहा सिगांनिफ्रायनो मोन 39 डिपार्टमेन्ट दंमोन आरो मोन 39नि गोहोखौ माबोरै बांहोनांगौ, BTCआव जि 671 कौटि फान्ड फैयो बेखौ माबोरै बांसिन लाबोनो हागोन बेखौसो रायजो राजाफ्रा लुबैदोंमोन। प्रमद बर' बिथांखौ रायजो राजाफ्रा गोबां मिजिं लानानै मदद होबोदों। जोंनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव दावराव दावसि जाबाय थायालासे हारिखौ सिगाङाव दोननानै राजखान्थिखौ उनाव दोननायखौसो रायजो राजाफ्रा लुबैदों होननानैबो फोरमायथिबावो बिक्रम दैमारि बिथाङा। सासे सुबुंखौ गोथाङै अर सावनानै बुथारनो मोनैनि थाखाय 5,000निबो बांसिन सुबुंफोरा गंसे पुलिस थानाखौ अर सावनानै होदों आरो गं 30निबो बांसिन गारिफोरखौ अर सावनानै सेवहांगार खालामदों। बे जाथाया पाकिस्ताननि खैबर पख्तुनख्वा प्रभिन्सनि चारचाड्डा टाउनाव जादों। डिस्ट्रिक्टनि पुलिस चिफ आसिफ बाहादुर बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला खुरानखौ अर सावनायनि अजद होनानै रायजो राजाफ्रा सासे सुबुंखौ गाग्लोबगासिनो दंमोन। बेखौ खौरां मोननानै पुलिसआ सुबुंखौ हमनानै पुलिस थानायाव दोनफैदोंमोन। बेखौनो गोथाङै सावनो थाखाय 5,000निबो बांसिन सुबुंफोरा थुबुर जानानै पुलिस थानाखौ बेंखनफैदोंमोन आरो सुबुंखौ गावसोरनि आखायाव गथायनानै हरफिननो थाखाय पुलिसखौ खावलायदोंमोन, नाथाय पुलिसआ गथायनानै हरफिनैलाय पुलिस थानाखौ अर सावदों। पुलिस इउनिफर्मखौबो अरजों सावदों आरो 30निबो बांसिन गारिफोरखौ सावनानै सेवहांगार खालामदों। रैखाथिनि थाखाय सुबुंखौ गुबुन जिल्लायाव लानानै थांनाया जाबाय। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला सुबुङा खुरानखौ सावदोंना सावाखै बेनि जेबो फोरमान मोनथ'नाय जायाखै आरो सावदोंब्लाबो मानो सावदों बेनि सोमोन्दैबो जेबो मिथिथ'नाय जायाखै। नायबिजिरनाया जागासिनो दङ, नाथाय रैखाथिनि थाखाय सुबुंनि सिनायथि आरो धोरोमखौ दोनखुमानाय जादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव खुरान सावनायनि सन्देहआव गोबां सुबुंखौ गोथाङैनो अर सावनानै बुथारनाय जाथाया जाफ्लेबाय थायो।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों